Denjarलै mesinफोरा जाबाय पाइप होसिगोन दानिया बायबाय लगायबाय नै खारंदों होदों आयु बेफोरलाय गोथां जागोन नामा Hello everyone, welcome back to my YouTube channel. So godan video जों लोगोसे नोंथांमोनखौ बरायबाय आरोना so आं दिनै भिडिअ'आ कन्टेन्टआ जागोन मोनसे वाटार साप्लाइनि सायाव आरोना जोंनिथिं पाइप लाबोबाय नालाय पाइप माबोरै जावदों माबोरै गारिदों माबादों आरोना बेखौ नोंथांमोना नायलांबाय था आरोना नै नोंथांमोना नायदो नै माबोरै जावदों ट्रेक्टरजों नै देन्जार गोथौ गोथौ जावदों आरोना ओइयाव खुरगासिनो नै नायनो हागोन नै गोथौ गोथौथारलै ओइथिं जावगासिनो नै सेनजों जावदों आरोना ओरैबायदि गोथौ बैथिं फबबोगासिनो पाइपखौ नै जावगासिनो आरोना माबायदि जावो नै नांखायो दे गलिगोन देन्जारलै मेसिनफोरा बेयाव मोनसे माबा होसिगोन दै ओंखारग्रा सुफ्लुंबाय नै पाइपखौ ओइ गथ'फोरा नै सेना गयोनो बेखायनो बारा बारा थाजाया होखावानो नै बैथिना हर सेना फबगासिनो बिदि जाबाय पाइप होसिगोन दानिया बायबाय लगायबाय नै जावगासिनो ओरैबायदि देन्जारलै नै इयाव गाइस मोनसे जाबाय बनायखांबायानो बेखौ हास'गोनदां बेथिं नै होगासिनो ओरैबायदि देन्जारलै मेसिन गेदे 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 बेथिं फबख'नो हायाखै नै फबबोगासिनो ओमफ्राय जोंना फैग्रा जादों आरोना गोदोनो नागिरदों गोदोबाय नै गोदोबाय बालिना जोंथिं बेखायनो सुंथाबना दोनदों गोदोबाय बालिना जोंथिं ओंखायनो बांसिन गोदोदों होसिगोन एबाराव हायाखै माथो होखावदों जाव गोदोबायलै हायाखै खमजुरिथारलै लगाव हाबाय माथो गाजाथार मेसिना जावनोनो हायासै बालिखाय
Uish, gak ada mati. Jauh lah. Gendang, balik kayak truk tangdeng. Gila mati. Karena Abwiya Amfwuo berein tanglay. Abwiya kon nak ni lana ada. Hasib ladang hasib. Surgas sini, tapi harla ana. Abwiya Amfwuo bilai ladang. Info na hana. Này chính mai trông ngập là đây trên ha dự ayo khó đứng đi muốn thế vậy cái này Abwiya là ngon Malaysia mà dần đi xe này trên bibar cái này thích gì á ini info kenan bah abon info karong dah ada ayu ifor lagu dah sang nama info oi lema mun này mà Các bạn Amfwuo Ladwng hai ang Fwisigwn ini besan kiji mun này kiji au 300 kiji jabai ni 300 merla mun to 300 bawa soalnya sini Abwiya Amfwuo dayo dia lengkap ni kita Này nोंथांमोन नायदो नै जाबाय जोंनिया मैखौ थालायनांगोन बनायना गालांखाबाय नै बिसोरो देहायसिगोन नै बिथिंहाय मजालै